खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसिनि गाहाय दैदेनगिरि एबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मैया क'क्राझार जिल्लानि बिटिसि सेक्रेटारिनि कनफारेन्स हलाव मोनसे गोजौ थाखोनि बिफानारि नायफामफिननाय जथुम खुंदों जेराव क'क्राझार जिल्लायाव सोलिबाय थानाय जौगाखां बिथांखिफोर आरो इनफ्रास्ट्राक्चार प्रजेक्टफोरखौ थि समाव मावफुंनाय गुन गोनां सोलोंथाय आरो गोरोंथिखौ थि खालामनो नोजोर होनाय जायो। बे जथुम्माया बिटिसिनि नेहाथारि कर्मदेब ब्रह्मनि बरायनाय बिबुंथिजों जागायदोंमोन आरो बे मेलाव एमएलए रुपम रय, आसारफुल इस्लाम शेख, सभाराम बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। लोगोसे एमसिएलए दनेश्वर गयारी, आन्ताजालि, जुबिराज बसुमतारी, आजमुल हक, मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारी, रबिराम नार्जारी, मृत्युंजय नार्जारी आरो प्रकाश बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि नेहाथारि आरो गोजौ थाखोनि बिबानगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। मैया बेयावनो बाहागो लानानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङोदि बिटिसिआव गोबां बिफानाव मासि लांदां जानानै दं। थाबैनो थामथि ब्रैथि थाखोआव एबा थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडआव CSBआ थिसनथाइ फोसावगोन। प्रमद बर' सोरखारा 8 लाख रांसिम जानानै साख्रि होलांदोंमोन। साख्रि थिसनथाइया आयेन बादि जादोंब्ला साख्रिया रेगुलार जागोन। बयनिख्रुइबो गेदेर गेदेर पन्डितफोरा एबसुआवनो दं। बिसोरनोथ' बिटिआर सुक्ति खालामदों, बिटिसिआव सिमा बारायदों, नाथाय सिमा बारायनाय ओनसोलफोरनि थाखाय बाजेट गैया। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। मोनसे गिख्रंथाव जाथाय जनाइनि गालि बरबालि गामियाव जोनोम सान फालिनायाव गाज्रि बुट मोनजानानै 3 गथ'साजों लोगोसे गासै 52निबो बांसिन सुबुंफोरा देहायारि जेंनाजों हरखाबैनो मोगा-मोगि जानो गोनां जादों। आथिखालाव बिसोर गासिबो फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। बेराफारसेथिं 5 सुबुंनि हालोदा गोब्राब हालोदाव दं। बिसोर साफ्रोमखौबो मोजां फाहामथाय होनो डिब्रुगड़सिम दैथायहरनाय जादों होनना सुलुङाव फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय आथिखालाव जों बयबो गय जायो, नाथाय बे बारनिफ्राय गय जानायाबो सांग्रां जानो नांगोन। मानोना गय जानानै गय थाबथानानै जिउ गोमादों सासे बर' आइजोआ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे दुखुनांथाव जाथाया थांनाय 1 जुलाइ खालारावनो जादोंमोन, जेराव दावहारु बसुमतारीनि बिसि सम्पाबती बसुमतारीया गय जानाया थाबथानानै अबथिरा जिउ गोमायो होनना मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी नोगोरमायाव फिन आरोबाव गोदोनानि सेन साबख'ग्रा सिखावनि उदखार। साननि समावनो सासे आइजोनि गोदोनानिफ्राय सेन साबख'नानै खारबाय सिखावआ। रायजोफोरनि सांग्रांथियाव जाथायथिलियाव स्कुटिखौ गारनानै खारलाङो सिखावआ। रायजोफोरा हमनो मोननाय स्कुटिखौ पुलिसनो गथायो। स्कुटिनि नम्बरनि फोरमानजों पुलिसा संदाननाय हाबाखौ मावगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों, जेराव गोबां समफोरावनो बेबादि सिख'नाय जाथायफ्रा जाबोबाय थादों। बेबायदिनो गुवाहाटीनि अनगायैबो बिटिसिआवबो माब्लाबा बेबायदिनो गोदोनायाव गाननाय सनाखौ सिख'नानै लानानै खारनाय जाथायफोरा जाबाय थादों। बेरगाव दख'रा आसाया गायसनथाइ सान फालिदों। उदालगुरि जिल्लानि बेरगाव दख'रा आसायाबो बिनि बानजायनायाव दुलाराय आसाम आदिबासि फरायसा आफादनि 30थि गायसनथाइ सान फालिदों। बेजों लोब्बा लाखिनानै आदिबासि हारिनिफ्राय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ दुंब्रुदै बरायदों। बरायनायाव गांफायै आदिबासि फालि आरो गांसे मान बिलाइजों बरायो। गासै 50 फरायसाफोरखौ बरायो। मिरु आसानि सोलोंथाइ नेहाथारि प्रताप गौड़ा बेरगाव आसानि मावखुलियाव खुंनाय गायसनथाइ सानाव फुंनि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, आदिबासि हारिनि बिर जोहोलावफोरखौ मान बावनाय, जुबिन गार्गनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारिफोरा जानानै थाङो। मोनसे फिन आरोबाव दुखुनांथाव जाथाय चिरां जिल्लायाव सारअन्थाइ गावना नाला बसुमतारी मुंनि सासे आबादारिनि जिउ खहा। चिराङाव सारअन्थाइ गावनानै सासे आबादारिनि जिउ खहा जानाया ओनसोलाव दुखुनि थासारि लाबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि रुनिकाटा कुंग्रिं हालामनि सारागुरि गामिनि 40 बोसोर बैसोनि नाला बसुमतारीया थैयो, जेराव नाला बसुमतारीया फोथाराव आलि दानबाय थानाय समावनो हरखाबै सारअन्थाइ गावजाना जिउ गोमायो। मणिपुराव गोबां बिबांनि हाथियार आरो बेफ्रुग्रा मुवा बोखांनो हादों। मणिपुरनि बिष्णुपुर आरो चंगदेल जिल्लायाव बृहस्पतिबारखालि जानाय गुबुन गुबुन अपारेशननि गेजेरजों रैखाथि हान्जाफ्रा गोबां बिबांनि हाथियार, बारुद आरो बेफ्रुग्रा मुवा आरो फोनांजाब आगजुफोरखौ बोखांनो हादों।
बिष्णुपुर जिल्लानि कुम्बी पुलिस थानानि सिङाव थानाय कुम्बी सगलपार्टनि साखाथियाव थानाय कुम्बी सेगुनुर हाजोनि सेरफांनिफ्राय रैखाथि हान्जाया बे हाथियारफोरखौ बोखांनो हानाय हाथियारफोरनि गेजेराव दं M16 राइफल, गंगु mm पिस्तल, गंथाम सिंगल बेरेल गान, गंसे पम्पी लान्चार, गंबा पम्पी बमा, मोनब्रै नं 36 गोजौ बेफ्रुग्रा हेन्ड ग्रेनेड, 32 राउन्ड गोथां गुलि बारुद, गंथाम इंचास मेगजिन आरो गुबुन गुबुन मुवाफोरबो। गुबुन फारसेथिं अपारेशननि रैखाथि हान्जाफोरा चान्डेल जिल्लानि मलसम पुलिस थानानि सिङाव थानाय सालजां गामिनि जेनेरेल एरियानिफ्रायबो हाथियारनि थुख्रा बोखांनो हायो। जब्द खालामनाय बेसादफोरनि गेजेराव गंसे AK-56 एसाल्ट राइफल, गंबा मेगजिन, गंसे सिंगल बेरेल राइफल चार्जारजों लोगोसे मोनबा रेडिअ सेट आरो गंनै 12mm गेस शटगानफोर मोननो हायो। गसाइगावनि श्रीरामपुराव BJP दोलोआ पन्डित दीनदयाल उपाध्याय फोरोंथा महा अभियान हाबाफारि खुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुर मण्डल BJP दोलोनि बानजायनायाव मैया BJP पन्डित दीनदयाल उपाध्याय फोरोंथाय महा अभियान हाबाफारि जानानै थाङो। रायजोआरि BJP दोलोनि बिथोन बादियै 15 जुन खालारनिफ्राय सोलिबोबाय थानाय BJP दोलोनि फोरोंथाय हाबाफारिया मैया श्रीरामपुर मण्डलावबो जानानै थाङो। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला BJP दोलोनि आफादगिरि गसाइ दैमारि, BTCनि बारग'मा सोद्रोमा सजल कुमार सिंहनि नुजाथिनायाव श्रीरामपुर मण्डल BJP दोलोनि दैदेनगिरि मावथिफोरखौ लानानै गुबैयै सावरायलायनाय जायो। नोगोरमायाव मोनसेनि उनाव मोनसे हमनो मोन्दों नंखाय रांनि बिलाइ एबा फेक कारेन्सि। नोगोरमानि मालिगाव कामाख्या रेलवे जंक्शनाव फिन आरोबाव नंखाय रांनि बिलाइजों लोगोसे गुबुन हादोरसानि सानै सुबुंखौ हमनो हादों। सेबनाय समाव पुलिसा 7,37,000 नंखाय रांनि बिलाइखौ मोनो। 2 लाख गुबै रांनि सोलायै बिथांमोना 7,37,000 नंखाय रांनि बिलाइखौ लादोंमोन एबा लाबोदोंमोन होनना मिथि मोनदों। चिरां जिल्लानि सान्थिपुर गोजौ फरायसालियाव BPF दोलोनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखेवदों। गामि ओनसोल एबा गोरिब नखरनि फरायसाफोरनि गोग्गो सोलोंथाय होनायनि थांखिजों चिरां जिल्ला भारत भुटान सिमना सान्थिपुर प्राइमारि BPFनि बानजायनायाव बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा हाबाफारि बेखेवदों। बे मावबादायाव गाहायै सानखान्थि, बिगियान, इंराजि आरो समाज बिगियान आयदाखौ फोरोंनाय जागोन। बद्रेश्वर बसुमतारी चिरां जिल्ला BPF लाइमोन गांखंनि आफादगिरि सन्तोष सामी, BSUनि लेङाइ आफादगिरि बिथांमोना गाहाय आलासि महरै बाहागो लादों आरो बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ दिनै बेखेवो। BTCआव प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव साख्रि होनायनि बेलायाव हाग्रामा महिलारि थामहिनबा BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया माखासे अजद गोनां बाथ्रा बुंदों, जेराव थांनाय बोसोराव एबा BTCआव प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार 1नि साख्रि लोगोसे BCDCनि साख्रिखौ लानानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारिया। नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। UP रायजोआव दुखुनांथाव जाथाय, सासे आइजोआ गावनि गथ'खौ बुथारदों। UP रायजोआव मोनसे दुखुनांथाव आरो इनाय जाथाया गोबां सावरायजादों। सासे प्रेगनेन्सि आइजोआ उन्दै खुदिया गथ'खौ मोननायनि उनाव लोगोआव लाङालासे बुथारनाय जाथाय। बेराफारसेथिं पुलिस बिफाना जाथाय जानायखौ खौरां मोननाय लोगो लोगो UPनि मोनसे फ्लेटनिफ्राय जिना कुमारी मुंनि आइजोखौ एरेस्ट खालामदों। जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनो थाखाय बेखौ थानासिम लानानै थाङो होनना रिपर्टआव फोरमायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन।
बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।